Holi ni namai एसे फुनबाय गुबुनखौबो फुनबाय कारेन्ट बिल खांनाय नामैनो गामिनिफ्रायसो खांनाय नामैनो नोंथांमोना भिडिअखौ आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नायलांदो इन्टारेस्टिं नुगोन आरो दा मन्दिराव गेलेहैबावगोन Oh no! What you? Ma video call với video. Nhớ những lần nào đây có video call không? Oh no! Trời ơi, nó vậy này. Nó sẽ không được nào thằng này. Hai hỏng mà nem gì à này Ô rồi nem gì à đã bung xịt phân thì khẳng đây này ôi này bảo này nè ini mana ada gaya berapa? Mwjag नुबाय नै टट' ड्राइभार दिनै मा सान दिनै पुर्निमा जादों apa बुं नामा बिस्करमाखै आं आबेर गेलेदों आं जेबो होनो हाया आं रैथिया Mulai dari driver. Yes, secret. Coba mulai. Secret, mulai. Dania nebe no singau manti dong. Dania ang nebe dor koneaw थाखुमानानै बेखौ फुनसिगोन आरो मालाय. Salu. Mwjag नुबाय फैसा खाङै कारेन्ट बिल खाङै आबिर बुंबाय बिदि खांनोसो आबिर नों आरो बि कारेन्ट बिल खांनाया फंबाय नागिरनो ओरैनो आवलाय हाग्रा बारियाव दै खारबाय सासे नायहरलाय नोंथां कारेन्ट बिल खांनायनिब्रा कारेन्ट बिल खांनाय skip खालामाजासे नायलांबाय था दा आं आवगायगासिनो सल' बे मानसिया दुगैस्रां लोबस्रां फैलायलायदोंमोन होख्लाय जाबाय गामिनि फंबायफोरखौ लोगो मोनदों बिसोरथ' मानि खालाम फुनखासिगोन ओइ र'सा जाबायना wah kita नुबाय ले फुनग्राफोरखौ र' खेबखाजोब्बाय नै गथ' गोगोम पुलिसनो खेला गेलेनो फैदो ओइ सर ओइ फैगौ ओइ सले फुने दे नाय आसलफोर नाय हेपि हलिडे ना बिश्वकर्मा सानसे दिनै बिश्वकर्माखाय आङो आबिर गेलेदों होननायखौ नुबाय नोंसोरो बिश्वकर्माखाय आं आबिर गेलेदों आं जेबो बुंला नोंसोरखौ गेलेथ'दो नोंथां मा बुंनो सानो
नोंथांमोनहा आबिर गेलेना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। एसे मोजां मोनदोंलाय मोजांबो गाज्रिबो। गाज्रिसो मोनबाय। महरैनो गाज्रिबो। मोजांसो मोननांगौ। सिख्लाफोर आबिर गेलेखांबाय। आबिरखौनो सिंथिं सानसे लानांगौ। आबिर सिखौग्राफोरजों आबिर आखाइ बुंजोबबाय। ला गाहायाव ला। बेखौ नांगौ एसे र' सोर बे सिख'नाया खनदो बेयो गलाब गैलालै आंनावबो गामिनि सालथे फैदों सालथे उन्दैफ्रा बेंखौ जोब्बाय नै होख्लायबाय सालथेखौ चले boca sudah Viole hit nu Pak Mbak Sandia habis senjata माबायदि मोनखो दुखु मोनबायनो बिथाङा फुनबाव कलथायैनो बहनबाय नै आबिरखौ जाबखो लाबोखादोंमोन आबिरा बहनगासिनो फुनगासिनो जों दा आबिर गेलेखांना साहा लोंबाय नै साहा फैदों नानिया होबाय नै सालथेमोनजों नैबे फंबाय बोरायबाय फंबाया नैबे सालथे सेंग्रासो आसोलफोर इउटुब चेनेलखौ मा खालामनांगौमोनलाय हाय लोगोफोर दानिया आबिर गेलेखांबाय जों दानिया भिडिअखौ फोजोबनोसै दानिया नायनानै इन्टारेस्टिं मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो दानिया भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय बाय बाय